एसे लाइभआव फैफिनदो ओंखाम जादोंमोन दहायहाय नेटआबो एसे मोजां नाङाखैमोन नालाय बे हिसाबैनो दाननानै दायो ओंखाम जाखांबाय ओंखाम जाखांनानै ओरैनो जास्ट टाइम पास नोंथांमोनजों रायज्लायनो थाखायहाय लाइभआव जिरायफिननाय जाबाय आरोना फैलादो सोर सोर दङ एसे रायज्लायलाय दिनै मा रोखोम दं मारै गैया मा ओंख्रि जाखो मा ओंख्रि जायाखिसै एसे रायज्लायलाय दिनै लोगोफोर मारै दंलायो जोंना सोमदोन बरगयारि बिथाङाथ' फैफिनखानाय नंलादां दहरनो फैखांखाबाय बिथाङा ना ओंखामसो जाखो ना माखो बियो उन्दुलाजोब्बाय नामा लोगोफोर माथो एथ' हाखु दाखु उन्दुलाखो दा बावैसो एकदमबारे मबाइल बेखेवलानो माबा खालि बांगाल हौवाजों बर' सिख्लाजों हारसा हौवाजों दोनखारलायनाय बा नुयो बे हिसाबैनो मबाइलफ्राखौनो बेखेवनो बासै आङो बे हिसाबैनो एसे टाइम पास लाइफआवसो जिरायनाय जाबाय आरोना गाइसमोन सोमसार मुसाहारि खबर मारै आदा खबरा ओरैनोसैलै फंबाय गेजेरावनो दङ मोजां गाज्रि मोजांद्रायबो नङा गाज्रिद्रायबो नङा इसोरनि अननायाव मोजाङैनो दं हिसाबै माने गेजेरावनो आरो गाज्रिद्राय नङा आरो नोंनियालाय मा रोखोम खबरफ्रालाय आरो मा मा ओंख्रि जाखो ओमफ्राय अबेनिफ्राय हरखो फंबाय एसे खोन्थाहरलायदो टर्स गोदाना लानानैहाय एम्फौसो नायहैगासिनो आंलाय टर्स गोदान बायना लाबोदों आङो दहाय गंसे माबानि 1050 लादों नागावहैबा मोनगौमोन खोमा ओरै एम्बुफोर नागिरहैबाबो मोनगौमोन मालाबा टाइम लानानै एसे मोजां जासिगोन आरो नायनानैल' दंलायो माथो लोगोफोर एसे कमेन्टबो खालामना हो एसे सिरि नायबायल' थानानै जानाय नंला बायदि मोनबाय आङो एसे कमेन्टफोरबो खालामहरदो मा सानदों मा मादों गोसोफ्राव एसे रायलायलायदिनि जास्ट 6 जनल' नायनानै दंथ'खायो आरोना दासो फैखादों नालाय मारै दंलायो मारै गैलाया एसे रायलायलायदो गाइसमोन बहाय थांनांगौ जालायखो गुदि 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 ओरै फै सैमा सैमाबो खासि खालामनो मोनला आंना नै बे खांख्राइया खबर हरदोंलै सैमाया दे दा मिथिया जानांगौ जाखो फैखायोब्ला सैमा फिसा दङलै मासे बिराद सिखारि खालामनो सानदों बे सैमा फिसाखौ एसे खासि खालामनो नागिरदों खासि खालामबाबो बोरायबा एसे आलसिया जायोना सैमायानो उन्दुलाजोब्बाय खोमालै मानसिफ्रानो हा रुपेश बसुमतारी हाय नोंथां मा खबरलै मोजांलै ब्रादार ओरैनो टाइम पास जिरायदों आङो दसे नोंलाय माबोरै दं खबर सबर सोमसार मुसाहारि मोजां आदा आंबो गामिया खैला मैलानि एसे साहा आदा मैनागुरियाव ओंख्रिया दालि जहल ओमफ्राय बयलार बेदर मैनागुरियावसो ने
एसे रेडि खालामलै दै देरब्ला एसे दैलामावहाय ना लायनांगौ ना खान्दा दाथ' आरो दै देरबा ओरै नोंसिनिथिंजायहाय ओरै ससे ओंखारबानो ना खान्दाया बस्थाजोंसो खोथा मोनखायो एसे दै देरबा आंनोहाय खबर खालामहरदो मावलांनोसै थांनाया ना खान्दा जानो लुबैदों बायनानैबो जानो हाया माब्रैजोंनो फवासेनि बारा जायो बिदै गोनां गोनाङा बे हिसाबैनो एसे गुंग्रुं गांग्रां दान खोमसि जाबायथाय एसे हाजोआव अखा हानायनि साइस जाबायथाय लागाव हरदो नोङो मावलांनोसै ओरै नोंसिनिजोंहाय ना खान्दा जानो लुबैदों हयथ' दाख्लै फैदोंमोननो गैया मानसिफ्रा मोनलादों जोंनिथिंजाय बिपुल बसुमतारी हेलौ आदा हेलौ ब्रादार मा रोखोम नोंलाय खबर सबर मोजां ना गाज्रि एसे लागाव हरदो खबरफ्रा आरो मा ओंख्रि जाखो जेबो कन्टेन्ट गैया ओरैनो लाइफआव जास्टल' जिरायदों आरोना ओमफ्राय नैबे मैया लाबोदों आङो गोदान नायना लानो हागोन गाइसमोन गोदानसो दे मेकआप होआखै मेकआप होलाथ' आरो रायज्लायजाखा ओरैबादि माबाखा आरोखि मा होननांगौ जाखो आङो बुंथ'ला आङो गाइसमोन बिपुल बसुमतारी मोजायानो आदा मोनजायानो माने मोजाङानो आदा दे फंबाय दे मोजांनि बाथ्रा मोजांब्लाथ' आरो माथो होनबावनाय मोजांनिफ्राय आरो माथो दंबावो साबसिनलाय एसे थाब थाब उन्दुलासे अखा बोथोरखाय अखाबो दांस्रांल' जादों जोंनिथिंजाय जागोन आदा र' दै देरग्रोथों जागोन अके मावलांगोन सियर खोथा गैया थांफैगोन जानो लुबैखादों आरोना ना खान्दा ओरैबो मोनो माबाथिंजाय मा होननांगौ जाखो मालि बिथा बागमारानि ओरैहाय सोनाबथिंजाय दैलामाव मोनो आरोना दाख्लैबो बिराद मोनदोंनो हरैबो थांजागोन जोंना ओरैनो मेरलाखा हरैजों एक्सुवेलि नाया बारा गिदिर गिदिर फैया फिसा फिसा फैयो ओरैजोंथ' आरो दै देरबाथाय फुरा गिदिर गिदिर फैखायो गैयाबाबो माथाम फ्लाइजोंनो फवाफा बेबायदि आरो बिदिया सियर फैखायो ओमफ्राय सम्राट मुसाहारि नोंथांनिबोथ' मुसाहारि आंनाबोथ' मुसाहारि मा ओंख्रि जाखो ओमफ्राय मुसाहारिजों मुसाहारि लोगो मोनलायदों आरोना जोंनाबोथ' टाइटेला मुसाहारिसोलै ब्रादार आवगोलथ' नोंसिनि मैनागुरिजों एकदमबारे होब्रालांबाय थाखायोमोन आङो दाथ' एसे थांथ'नाया खम जाबाय आरो थेवबो थाङो फ्रायनिनो साहिल नार्जारि बाजैहा बेनो नामा नोंगौ नंनायालाय बेनो बिथाङानो नै एसे दुखु जादों बेदहाय एसे गोजानाव बेरायहैनो लांनो मोनाखैना आङो एसे गोजानावहाय बेरायहैनो बेदहाय एसे टारगेट लानांसिगोन आरो माने बिथाङा एसे गोजानाव बेरायहैनो गोसो जादों आरो र' एबार एसे गोजानाव सिबनो सानदों आङो बायदिनो बेरायहैनोसै ने अखालनि बायदि माबायावहाय डिब्रुगड़आवहाय थांनानैहाय बै माबायावहाय मा होनोमोनलाय दलां गोदाना बगिबिल बे बगिबिलावहाय ओरैबायदि जाहाज गाखोहैबाय जोङो लन्स सालला खेरा एकदम ओरै आसि फिसा मोनसेल' थाखायो दोबैनोहाय जा गिबाय आङो दैयाबोथ' जा देरदों ओमफ्राय दामफार गारिखौ सिथायनो माबायाव लन्सआवहाय जाबो आरो जाहाजावहाय ओमफ्राय एकदमबारे दैयाबोथ' जा स्पिड ओरै जालाबायो आरो जा गिबायमोन आङो डिब्रुगड़आवहाय थांनानैहाय बे माबायावहाय
बगिबिल दालां गोदानाव बे समावहाय बगिबिल दालाङा कमप्लिट जाथ'वाखैमोन बेयावहाय बेरायहैनानै आरो ओरैबायदि गिथावथावसो दैयानो ओमफ्राय ओरैहाय बारनानैहाय मोनसे माबायावहाय हटेलावहाय ओंखाम जाबाय आङो अमा बेदरजों फानलु फिसा फिसानो फानलु फिरिंगिदो ना मा होनो बेखौ जानानै जारै खोमा सालायखो मालाबा थांफिनगोन आङो र' दायो बगिबिलाथ' कमप्लिट जाबाय नालाय नायनो मोनाखै आं थांनाय समाव कमप्लिट जाथ'वाखैमोन आरो मिथिंगा खुंगुर ब्लग हेल' ब्रादार माब्रै दं मोजां मिथिंगा ब्रादार मोजाङैनो दंथ'यो नोंहालाय माबोरै दङ दासान्दिलाय साहिल नार्जारि डाबल जिर'सो हरबायलै बियो नाम्बारासो दाहाय डाबल जिर' फैगोन नामाब्रा मा डाबल जिर' हरखोलै बेलाय साहिल नार्जारियालाय मा डाबल जिर'सो हरबाय बेनो फैथोंसै दा मोनायाव नाम्बारा फार्स्ट राउन्डआनो गद गैयालै बिरखां बाग्लारि सिदा जिरायनो हो बाजैखौ बोराबदोंलै एसे एसे खेंख्रा जिरायनायनो खेंख्रायै नायथ'दो गाबोन फेंना होनि आं ने नानि हाय नुहरदोखिनो सिदा जिरायथ'नाय नङा दां बै मोनसे ब्लगाव नायदो सिदा नायनोला दाख्लैहाय थाराय मैगं लायनाया हाग्राबारियाव बेयाव नायदो एसे हाब माथो थाम्फैयाबो डिस्टार्ब खालामोब्रा थाम्फैफ्राबो मानसिनि सोबनो मोनाब्लानो गैया जाहैबाय ओमफ्राय साहिल नार्जारि आदा मा भिलेज नोंसिना जोंना माबा चिरां डिस्ट्रिक्ट खयलामयला VCDCनि सिङाव थानाय पर्बतजरा होननाय आरोना गामिया एकदमबारे ओरैहाय हाग्रामा ब्रिजजों सिदा दावखोबोनांगौ जोंना साहा बिपुल बसुमतारी अके हायाखै नामा आदा अखा हायाखै नामा आदा हाथ'वाखै ओरैनो खोमसिल' जानानै दंथ'यो आरो दासान्दि हाथ'वाखै अखाया मिथिंगा खुंगुर ब्लग मोजां ब्रादार आंबो अके थेंक इउ ब्रादार मिथिंगा खुंगुर ब्लग आं बेंटलनिफ्राय आदा अके ब्रादार मोजां बेंटलाव आं थांबाय थाखायो लंपेन्ट लायोब्ला बेंटलावल' थाङो आङो बेंटलावहाय एसे मोजां मोजां मोनो नालाय लंपेन्टफ्रा ओमफ्राय ओरै माजे समाय बङाइआव लायबाय शरुमाव मोजां दासान्दि मारै दङ दाथ' आरो एसे क्रिटिकेल जानोसैलाय दैया देरनोसैलाय आरोना ओरै माबाजों हाग्रामा ब्रिजजों गिदिंनानै बे माबाजों दावखोआब्लानो बेरेंगावजों दावखोआब्लानो गैथ'लालाय एसे गोजान जानोसैलाय थांनो दलाङा बायहां बायहां जाबायमोन दिनै बायस्लाबाखिसै एसे देबनानै थाबाय आरोना ओरै आइपुवालिजोंहाय बारस'ग्रा थायोब्ला ससेखिनिखौ हान्थिनो हासिगोन फ्रायनो ओरै नांगोल बांहायाव दलां होबावोब्ला मोजांसिन जासिगोन आरो नेक्स्टफ्राव बेबायदिनो जागोन बायदि मोनदों आङो दायो लासै लासैनो एसे उन्नतिया बारायबोयोब्ला मोजां जागौ दाथ' आरो दलांफ्रा इम्परटेन्टथारसै ओरै स्कुल हाबनाय मानाय गोबां स्टुडेन्टसफ्राबो उसुबिदा जायो बे हिसाबैनो आसा खालामदों दलांफ्रा ओरैनो सरकारा थाबैनो बेफोरखौहाय माने नायनानैहाय बानायनानै होगोनखौ आं मिजिंथिनाय थादों आरो दाथ' औवानि दलांजोंनो हान्थिनाङो जोबोद खस्थ'यैनो उफाय गैया मानसि गोजावगुलायो साहिल नार्जारि बाबा मोननि भिलेज बाबा मोननि भिलेज आं बारा बुजिस्लाबाखिसैलै साहिल ब्र मिथिंगा खुंगुर ब्लग बेंटल होनाखै ब्रा आदा वेस्ट बेंगल होनदों ए वेस्ट बेंगलसो ओमफ्राय माने बेंटल वेस्ट बेंगल मा जायगायावरा ब्रादार नोंसिनिलाय आंथ' बेंगलाव अनेक जायगा गिदिंबायलै एकदमबारे बेंगलाव अयथासार गोबां बाङालिफोरनि आंनि लोगोफोर दंमोन आरो ओरैहाय माबायाव
गिदिंबाय आङो ओरैहाय मा होनो बार'बैसा कामाख्यागुरि ओमफ्राय निउ आलिपुर कुचबिहार ओमफ्राय ओरै फालाकाटा फुथिमारि जलदापारा रुसिकबिल ओमफ्राय ओरैहाय माबा कुन्जु नोगोर फास माइल साथालि मेन्दाबारि हासिमारा गोबां जायगा गिदिंबाय आङो। ओमफ्राय ब्रादार नोंसिनि बबेजों एसे खोन्थाहरदो कमेन्टनि गेजेरजोंनो मालाबा होखावलांगोन बेंगलावहाय बिराद मोजां नोंसिनि बेंगलजोंहाय थाङोब्ला ओरैबायदि थाबैनो फैरोंखा आङो सप्ताफाख्लाय थानानैसो फैखायो। बेंगल मा गामि बिरखां बाग्लारि ओंखाम जाबायना जायाखै आदा बाजै बबौनिमोन नै थाम्फैयाबो ओंखामा जाखांबायलै ब्रादार माबासोमोन ओंख्रिया जोंना मैथाजों नाजों ओमफ्राय आं ओंख्रियाखौ खोन्थाहरग्रोखानोसै आरो मैथाजों नाजों ओमफ्राय सबाय बिमा फाजामोन नोमबाजैया माबानि आरो बै रानिखाथा बै हादानाव थांबाय बिथांमोना आफामोना सिगांथ' बे मालि बिथायावनोमोन दा माबायाव थांबाय आरो फानि बड' ब्लक आदा माब्रै दं मोजां ब्रादार मोजाङैनो दंथ'यो दा बर्थमान फानि बड' ब्लक फंबाय नोंनिबो चेनेल दं नामाथाय चेनेल दंब्ला आंनि भिडिअ'हाय मोनसे माबा आंनि साबसक्राइब गैयाबो जानो हागौ नोंनि चेनेला माबाफोर मेसेज हरना दोनबानो जाबाय आं साबसक्राइब खालामनानै हरगोन आरो नोंनिया साबसक्राइब गैयाबो जानो हागौ नालाय बिदिनो जों हेफाजाब होलायनांगौ आरोना गावजों गाव हेफाजाब होलायब्लासो बयबो आवगायलांनो हायो एसे एनैब्लाबो आंथ' आरो बेवहाय भिडिअ'खौनो बानायनायानो जाथ'वाखै माखासे माबाफोरखौबो बानायलाबायनो बायो आङो एसे जावला जावलिखौबो बायो आङो एसे बे हिसाबैनो ओरैनो जिखिनि मोनो बेखौनो बानायलाबायसाबो आरो मिथिंगा खुंगुर ब्लक कामाख्यागुरिया खाथियाव जायो आदा कामाख्यागुरिया खाथियावलालाय मा गामिरा कामाख्यागुरि खाथिलालाय कामाख्यागुरियावथ' आं थांबाय थायोलै जथोन मोननावहाय जथोन सिंहा होननायनाव थाङो आङो आंनि लोगो दं ओमफ्राय खखनबो दं बाङालि बेयावहाय थाङो आङो बै रसिक बिल पार्कआवहाय एसे गिदिंलाबायदोंमोन आङो नोंथ' बेंगलनिब्ला बे रसिक बिल पार्कआवहाय थांखायोबो जानो हागौ निस्सय बे रसिक बिल पार्कआवहाय माखासे मै बायदिसिना मोसाफोर दंमोनलै दासम दंना गैलाथाय मालाबा आं ब्लग भिडिअ'सो लाहैनो सानगासिनो दंमोन बेयावहाय मोनसे बांला एलबामबो सुट खालामनाय जादोंमोन मा मोनथाय आं एसे बावनाय जाबाय आरोना बोरैबाथारमोन आं बावनाय जाबाय बे कामाख्यागुरि बे रसिक बिल पार्कआवहाय मैफ्रा दंना गैला मालाबा नायनानै कमेन्टजोंहाय खोन्थाहरनो हागोन ब्रादार इरद मोसाहारि गोसो गैयाबाबो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरबाय ब्रादार बेलासिनि हामलायनायखौ फ्रम हायद्राबाद अके ब्रादार मोजां हायद्राबादाव दंहैयो ने दे ब्रादार दे मोजांनि बाथ्रा मोजाङैनो था मोजाङैनो सोलि बयबो उन्नति जानांगौ मा खामानियाव थाहैदों ब्रादारा गासिबो साक्सेसफुल जाथों आरोना इसोरनि अननायावहाय मोजाङैनो दङ ब्रादार मनजिल बसुमतारी मोनाबिलिनि गोजोन्थों आदा अके ब्रादार थेंक इउ गोजोननाय थाबाय ब्रादारनिसिम मिथिंगा ब्लक औ आदा रसिक बिलाव थांबाय आं अके आंबो थांबाय ब्रादार आरो नेक्स्ट टाइमाव ट्राइ खालामगोन आङो बेंगलाव बेरायनोहाय दाख्लै सिगांबोथ' एसे कभिडनि माने एसे सिटुवेसनफ्रा बारा थिग नङामोन बे हिसाबैनो आङो थांनाय जायाखिसै आरोना गैयाब्लाबो 2 इयार्ससो जाबाय आङो बेंगलाव थाङिया दाथ' आरो फ्रायहिन बोथोराबो एसे मोजाङाव फैबाय इसोरनि अननायाव एबार ट्राइ खालामजागोन आरो दाख्लै ओरैनो संकस बवादार थांलाबायना फैबाय आङो एसे रायमना माबाजोंहाय जानालिजों बेरायलाबायना फैबाय
अलंबार नार्जारि आदा हा ख्रिस्टान नामा? औ औ ब्रादार माने धोरोमजोंथ' आरो जेबो फाराग गैया। जोङो गासैखौबो नेवसिया जोंना माने ख्रिस्टानानो ब्रादार। बिरखां बाग्लारि आदाया मा खामानि मावो? आं बिजनेस मावो आरो ब्रादार। ओरैनो बिजनेस सोलिनानै जायो आरो बिजनेस मावो। थुक थाक जि बिजनेस मोनो बेफोरखौनो मावो आरो दा बिजनेस सोलिगासिनो दं आरो ब्रादार। फानि ब्लग फानि बड' ब्लग औ आदा अनोबा आंनि चेनेलाव एसे लिंक हो आंनि चेनेलखौ। जागोन दे ब्रादार जागोन। दा बर' राइडार हेल' ब्रादार हेन्डसाम हैद मा सानखो आं हरलायखोलै ब्रादार। ओमफ्राय महायथो लादों टारगेटनालाय उदुलाय डलारा बहायनिफ्राय ना मारा ब्रादार नोंनिलाय? आंनिथ' गैया बे मासाव मोननाय नंले नेक्स्ट मासावसो मोनहैसिगोन बायदि मोनबाय आङो। माबाखौहाय आं फार्स्ट पेमेन्ट मोननायखौबो आङो इउटुबाव खिन्थाहरनाय जायाखिसै। दाख्लै डिसेम्बरनि 22 थारिखआव मोननाय जादों आङो 2021नि डिसेम्बरनि 22 थारिखनिफ्रायसो फार्स्ट इउटुबनि पेमेन्ट मोननाय जादों आंबो। ओरैनो गोदान सोदान फिसाल' मोनबाय आरो आं एसे लाजिनायजों जाबनायजों आं इउटुबाव खिथाहरनायबो जायाखिसै आरो लोगोफोर। दिनैहाय माने लाइभनि गेजेरजों जास्ट खिथाहरनाय जाबाय आङो। मिथिंगा ब्लग आंना गामिनि मुङा महाखालगुरि आदा अके ब्रादार मोजांनि बाथ्रा। माब्लाबा थाङोब्ला लाइभआव होखागोन आङो आरामसे कमेन्ट खालामनानैहाय लोगो लानो हागोन आरो। फानि बड' ब्लग आदा आं सोमावसार मोसाहारिसो। सोमावसार सोरमोनलायरा ब्रादार? आं बावख्रांलायलाङोलै माने गोसोआव लाजोबनो हालायलाङा। अलंबार नार्जारि ए आंबो ख्रिस्टान ब्रादार अके ब्रादार। अलंबार नार्जारिया आं खौथ' नायखांखाबाय। दा बर' राइडार गाबोन सलरपारासो अके सलरपारा दै देरदोंब्ला फासि जेया लानानै थांफाखा ओरै आफाङाजोंहाय एसे सालाबायनानै ना खान्दाफोर मोनबोनो हागौ आरो ना। सलरपारा मा बेदर हांहैगोन? आं गाबोन ओरैहाय सोमदोन ब्रादारनि न'नि ओरै सोनाबथिंजाय मोनसे आइलेण्ड दं आरोना फिसानो नर्थ सेन्टिनेल दिप बायदिखा आरो ओरैबादि बरियाखा जायगाया। आं मैयाबो दाख्लैबो एकदमबारे बेयाव थांबाय थाखादों माने जोंनाथ' गारिया गंथामबो बेयावनो जारनि खालामबाय थादों नालाय। ओमफ्राय दा ओरैबादि जायगा मोजां दङ। बिथाङा दाख्लैहाय जोंना ब्रादार सोमदोना आइलेण्ड दंलै होनबाय थाखादोंमोन। आं दा नुहैनानै ओरैबायदि मोजां मोनबोदों आरो लकेसनफोरखौ दा बर' राइडार र' मालाबा बेवहाय एसे गोगोमै पार्टि खालामनांगौ जाहैबाय जोङो अन्थाइ जोख्रुबलायनायनि। नर्थ सेन्टिनेल दिप बायदिखा ओरैबो दै थाबाय ओरैबो दै थाबाय गेजेराव ओरैबायदि मोजांखा जायगाया प्लेसफ्रा। हाबाब बेफोरफ्रावहाय एलबाम खालामनांगौब्ला है रायज्लायजाखाया लकेसना। आं माबाखौ लिंहरदों बेयावनो गाबोन ब्रादार सोमदोनखौ। माबा एसे खायदा बुस्थु हरबावदोंसो मालाय नोंहा बिजनेसनि थाखायसो फैयोब्रा लायनो। मा जाहैनाय जायो अके ब्रादार आंथ' सहैखानाय नंले फ्राय मेसेजफोरजों हरदो बेदरफ्रा मालाबा नेक्स्ट टाइमफ्रावहाय नाजानायसै आङो। आं गारिखौबो लाफिननाय जायाखै नालाय बेखायनो एसे बारा जारनि खालामलाबायनायबो जायाखै आं। गारिखौनो दाख्लैहाय आं बेखौ फानब्रबना लानानै एसे दानिया नांगौ बायदिखौनो मोनफिनदों गारिखौनो। बेखौनो गारियाखौनो नायनोसै र' एसे बिलफ्रा माबा जाग्रोब्लानो दस्रा नाजानायसै। मिथिंगा खुंगुर ब्लग आदा नोंसिनि गामिनिफ्राय बामोनगावआ बेसे गोजान जायो? बारा गोजान जाया ब्रादार खाथियावनो न'नि मानसि दंफैयो नामा बामोनगावआव? मथा मथि जोंनिफ्राय फ्रायनिनो
माबायदि जानांगौ जाखो बारा गोजान जाया आरो मथा मथि खमसे खम माबासो जागोनदां 17 किल'मिटारसो जागोन आरो एसे जोंनि ओरै सोनाबजों थायो बामोनगावआ अलंबार नार्जारि क'क्राझाराव फै हा नामा ब्रादार फै बा खबर हर लोगो हमनो क'क्राझाराव आं दाख्लैहाय इन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि हाबायाव थांदोंमोन ब्रादार नालिनि हाबायाव एसे जालाबायनानै जासिलाबायनानै फैबाय आरोना नालिनि हाबायाव बे मेहेर ब्रह्मजोंहाय लोगो मोनहैबाय गोजोननाय मोन्दों ओमफ्राय ओरै जोंनिया सिस्टाराबो फैदोंमोन आरोना सिस्टार गेमस्रियाबो बेखौबो लोगो मोनहैबाय ओमफ्राय एसे आसा खालामनानै थांदोंमोन जोंनि सिस्टार रिंकिखौ लोगो लाहैनो ओमफ्राय जेब्ला आङो थांबाय सिस्टार रिंकिया फैयो होननानै खबर हरदोंमोन ओमफ्राय खबर हरनायखाय ओमफ्राय आङो थांबाय ओमफ्राय बेनाथ' जब मावनाय मानसि नालाय जेब्ला आङो कारिगाव सौफैयो कारिगावथ' नङा माबा सामथाइबारि सौफैयो अब्ला सिस्टार रिंकिया खोन्थाहरबाय आरोना माने आं थांसिगोन होननानै लोगो मोनस्लाबहैनाय नंला होननानै ओमफ्राय जों लोगो मोनस्लाबहैनाय जायाखै आरो क'क्राझारावहाय नै एसे उनावहाय ट्राइ खालामदों गौरां पार्कजों एसे गिदिंलाबायनोहाय बेरायहैजागोन खबर खालामगोन लोगो मोनगोन ब्रादार दे दा बर' राइडार ब्र' एसे बेवहाय एसे सिक्किमाव सिबनांगौ ब्रादार बेथ' गारिया हिमालयाखा बाइकजों होखावलाङांगौदां हाबलांनांगौ सालाखौ माबा फनसो हरना होलायबायलै मा फन हरना होलायखो दे सेस खासै संसारा बाजैखौबो एसे देखायदो माबाजों थाथ'नांगोनलै ब्रादार माब्लाबा जोंनावनो फैदो आरामसे लोगोफोर फन हरना होलायबायलै खुंगुर ब्लक बामोनगावआव जोंना जाथि दङ आदा अके ब्रादार अके मालाबा फैना आलासि जाफै खाथिल'खा बारा गोजान नङाना बामोनगावआथ' आरो बेंगल सानसेनि माबा आरो गैयालाबो नोंसिनि माबानिफ्राय गैयालाबो 4 घन्टासो लागोन खोमा फैयोब्ला दा बर' राइडार मालाबा बाजैनि ओंखाम संनाय जाहैनांगौ जागोन ब्रादार जागोन फै फैनानै जाफैनो हागोन गोसोबायदि सङोलै बिराद गोथाव गोथाव सङो ब्रादार जोंनियाबो ओरैबायदि गोथाव सङो नोंबायदिखा नोंथ' आरो संनायाव स्मार्टखा सङो जोंनियाबो गाज्रि नङा जाफैनो हागोन ब्रादार फैनो हागोन गोसोबायदि रक आरडि आदा आंनि चेनेलखौ मा होननांगौ जाखो इंलिस खालाम आदा आंनि चेनेलखौ मा होननांगौ जाखो हाइलाइट खालाम जागोन ब्रादार आंबो फिसासोलै ब्रादारमोन दासो फिसा देरगासिनो आं ओरैनो भिडिअखौबो आं बानायबाय थानाय जाया ओमफ्राय माखासे कन्टेन्टफोरखौबो आं लाबोबाय थानाय जायाना ओमफ्राय बे हिसाबैनो आं पलिटिक्सफ्रावबो आं हाबनो बायो ओरैबायदि गावजों गाव एसे दुखा दुखि गाज्रि मोनलायनाय थायो ओमफ्राय सोरनिबा माबा मोनसेफोरखौबो आं रस्टिंबो खालामनो बायो आं ओरैनो जा माबा मोनो बेखौल' आं खालामलांनो गोसो जायो आरोना बे हिसाबैनो भिडिअखौबो आं बारा खालामलाबायबाय थानाय जाया आरो आंबो फिसासो रक आरडि ब्रादारनिबो चेनेल दङ आंनि भिउवार्सफ्रा थांनानैहाय नायहैनो हागोन आरो बिथांखौबो हेफाजाब होनो हागोन जाहाथे बयनिबो अनलायनायनि गेजेरजोंसो जोंबो बेबायदिनो दावगालांनो हायो बेनो आरो सैमा बिदि गारलाबायजायालै अरनाय
सैमा बिराद गाज्रि आंखौनो साबखांनायालाय दाखाल सैमा फिसा दङ बिराद गाज्रि न'नि मानसिजोंनो गोमोना नङा आंनि सैमाया बाथाय खालि बिदिल' जायो ओमफ्राय जोरा सैमायानो माबा माबि मानसिफोर बुलाबायना हरजायो हान्थुमानि ओमफ्राय समावहाय बेबायदिनो गोदाव सोराव मबेबा मबेबा थांलाबायो बिदिल' जायो बेखौला खासि खालामनानैहाय एसे मोजां खालामनानै दोननोसै आङो टाइमाबो गोबाव जाबाय लोगोफोर दोननोसै बायदि मोनबाय आङो लाइभखौहाय नेक्स्टआवहाय मोजां सावरायलायसिगोन अब्ला लोगोफोर दिनैनि लाइभआव फैनाया बेखिनियानोसै आरोना मालाबा नेक्स्ट टाइमफ्राव मोजां सावरायलायगोन जेबो कन्टेन्ट गैया ओरैनो टाइम पास थानाय जाबाय आरोना अब्ला जिखिनि आंनि भिउवार्सफ्रा आंनि बे चेनेलाव फैनानै आंनि लाइभखौ नायनायनि थाखायहाय थेंक इउसै ब्रादारमोना आंनि बे चेनेलखौ नायनायनि थाखाय बा ओरै लाइभआव आंजोंहाय बेबायदिनो जास्ट कमेन्ट खालामलायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम हाजासे माने आं साबायखर बावहरनाय थाबाय आरो बरगयारि अफिसियेल हेल' ब्र मोजांलै ब्र दासो ओंखाम जाखांदों नामा नोंलाय नुथारलिरा माथो आंलाय बारा भिडिअफ्राखौहाय एसे हगारनायखौ नुवाखै आं बरगयारि अफिसियेल बिथांनिबो चेनेल दङ आरोना चेनेलनि नामा बेनोखा ब्रादारनिया सोरबाफोर नायनोब्ला नायनो हागोन बिराद इन्टारेस्टिं बिथाङाबो इन्टारेस्ट दं मानसिया मावनाय दांनाय गासैयावबो फ्रायनि मानसिया बेखार नङा बिजनेस फालांगि गासैयावबो बिथाङा आखा फाखा आरो बरगयारि अफिसियेलाबो होखावो बिदा फंबाय बिराद इन्टारेस्टिं बिथांमोना लसेबमोनाबो औ एसे खामानियाव बिजि ब्र आंबो खामानियाव बिजिखा बिजियालाय खामानियाव नांथाबनानै थायोब्लासो जोङो मोनसे प्लेटफर्मावहाय बेबायदिनो आवगायलांनो हायो ओरैनो बेखार हगारनानै खुनु लाब गैया मानसिया जोङो सिगां माने बेखाराव ओरैबायदि गोजावबोखादों ब्रादार सिगांनिफ्राय जुदि जों मोनसे प्लेटफर्माव थायोमोनब्ला खामानियाव नांथाबनानै थायोमोनब्ला जोङो दाहालागि मोनसे लेभेलाव गाखोनो हासिगौमोन आरो दा जोङो ओरैनो बेखार थानाय हिसाबै जों दासिमबो गावखौहाय माने जौगानो हायाखै आरोखि न'फ्रा नायदो नै रायज्लायजाखाया दा सेसखासै ओरैबायदि बेफोर दा ओरैबायदि थाम्फै गादलायलायनायनि प्लास्टारसो जानांगौसो माबा बुला दां दां दांसो होनो नैबे मोजां जागोनलै इयो ब्र नोंसिनिथ' आरो रायज्लायजाबावा ओरैबायदि मोजां नङा नोंसिनिया मालाबा आलासि जाफै जोंनावहाय बे दां दां होननायाव जाहोहरगोन आङो